खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' इडुकेसनेल इउटुब चेनेलाव बरायबावनाय जाबाय। आङो दिनैहाय बे भिडिअआव रुजुथाय आरो सें रुजुथायनि आङो पार्ट 2 भिडिअ बेखौ लानानै फैबाय। आङो सिगांनि भिडिअआव पार्ट 1 खौ लाबोखांखाबाय आरो पार्ट 1 खौ गोबां नायगिरिफ्रानो अनसायदों आरो जाय बिथांमोना पार्ट 1 खौ नायाखै बेखौ नायनो थाखाय आङो डिसक्रिपशनाव लिंक होनानै दंखादों। बे डिसक्रिपशननि लिंकआव थांनानै नोंथांमोना पार्ट 1 खौ नायनानै रुजुथाय आरो सें रुजुथायनि बेसिक कनसेप्टखौ मोजाङैनो सोलोंनानै लानो हागोन। दा आङो बे भिडिअआव माखासे सावरायनो गोनां आयदा लानानै फैदों। बेयाव आङो मा टपिकनि सायाव सावरायगोन नोंथांमोननो आङो स्क्रिनाव लिरनानै होखाबाय। अब्ला 1 नम्बराव आङो रुजुथाय आरो सें रुजुथायनि मादावहाय देरसिन आरो दुइसिन रुजुथायखौ माबोरैहाय सिनायगोन, माबोरैहाय सायख'गोन, आङो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरोंगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो रुजुथाय आरो सें रुजुथायनि कनसेप्टखौ मोजाङै बुजिगोन आरो जानो गोनां आनजादफ्राव नोंथाङा बे टपिकनि सायाव जुदि कुइसन फैयो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दङ। नोंथांमोना आंजों लोगोसे फरायफाबाय था, अब्लानो जानो गोनां आनजादाव मोजाङै मोजां फिथाइ मोनगोन। 1 नम्बराव आङो देरसिन आरो दुइसिन रुजुथायखौ माबोरैहाय सायख'यो, मा आदबजों बेखौ फोरोंनाय जागोन। ओमफ्राय 2 नम्बराव आङो थामथि आरो ब्रैथि रुजुथाय दिहुनो। थामथि रुजुथाय दिहुनो थिनबा बोरै दिहुनो, ब्रैथि रुजुथाय दिहुनो थिनबा बोरै दिहुनो बेखौ आङो फोरोंगोन। ओमफ्राय 3 नम्बराव रुजुथायनि माखासे रोखोमफोर दङ। बे रोखोमफोरखौबो नोंथांमोना मोनथिनानै लानाया गाहाम, बेनिखायनो आं बेखौबो लाफादों। ओमफ्राय जोबथारनाय 4 नम्बराव माखासे सोंथिफोर जाय सिगांनि आनजादफोराव फैखांखाबाय, गुबुन आनजादाव फैखांखाबाय, आं बे MCQखौ लानानै फैदों। नोंथांमोननोबो आङो बे MCQखौ बानायनानै देखायगोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायलांनोसै। गिबियावनो फैबाय आङो नै कुइसन नाम्बार 1 आव बबे देरसिन 5 रुजुथाय 8 आरो 9 रुजुथाय 14 नि मादाव बबे देरसिन बेखौ बासिनांगौ आरोखि। अब्ला जोङो बेखौ मा आदबजों बानायनो हायो नोंथाङा नायलांबाय था। 5 रुजुथाय 8 आरो 9 रुजुथाय 14 बेखौ जोङो रुजुनांगौ सोर देरसिन मोननैनि मादाव। होमबा आङो पार्ट नाम्बार 1 भिडिअआव नोंथांमोननो फोरोंखादोंमोन रुजुथायखौ जों बोरै लिरोमोन, ओरैहाय A रुजुथाय B, नङा होमबा? आरो सें रुजुथाय दिहुननांगौबा जोङो गेजेराव मा लागायोमोन, बेबायदि इस्टुखौ 2 लागायोमोन, ओमफ्राय C रुजुथाय D बिदि होयोमोन। होमब्ला बेखौ जों मा होननानै बुङो, सें रुजुथाय। बेखौ जों आरो माबायदि लिरनो हाबावोमोन, ओरैहाय A रुजुथाय B इकुवेल साइन होनो हायोमोन, ओमफ्राय C रुजुथाय D। जोंहा सें रुजुथाय माखौ बुङो बेखौ आङो सिगाङाव फोरोंखादोंमोन। जुदि मोननै रुजुथाया समान जालायोब्ला अब्ला बे मोननै रुजुथायखौ जोङो मा बुङोमोन, सें रुजुथायाव दं होननानै बुङोमोन। नोंथां मोनथिखाबाय। A रुजुथाय B नि माना खोथायै खोथा 10 मोनबायलायनो आरो C रुजुथाय D नि माना खोथायै खोथा बेबो 10 मोनबायलायनो। अब्ला जोङो बेखौ मा होननानै बुङो, बे रुजुथाय मोननैखौ सें रुजुथायाव दं होननानै बुङो। नोंथांमोना सें रुजुथायखौ मोनथिखाबाय, पार्ट नाम्बार 1 भिडिअआवनो नोंथांमोना बुजिखाबाय। दाना फैदो जोङो बे कुइसनखौ बानायनोसै। होमबा जोङो 5 रुजुथाय 8 आरो 9 रुजुथाय 14खौ जोङो माबायदि लिरनो हाबावो, ओरैहाय नै 5 रुजुथाय 8खौ आङो मा लिरनो हायो, 5/8 लिरनो हायो। ओमफ्राय 9 रुजुथाय 14खौ जों बोरै लिरनो हायो, 9/14 लिरनो हायो। दाना जोंहा बेखौ देरसिन दुइसिन बासिनायनि मोननै आदब दङ। मोनसेया जाहैबाय दुसासार दिहुननानै बानायनाय, ओमफ्राय गुबुना जाहैबाय नैबेयाव आं लिरनो होनोसै, गुबुना रुगुं बिदाबनि सानजाबथाय। रुगुं बिदाबनि सानजाबथाय, नङा होमबा? रुगुं बिदाबनि सानजाबथाय समान गेजेर बिदाबनि सानजाबथाय। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। जोंहा रुजुथाय आरो सें रुजुथायनि बे मोनसे फर्मुला, देरसिन दुइसिन बासिनायनि मा जायो, रुगुं बिदाबनि सानजाबथाया जेब्लायबो गेजेर बिदाबनि सानजाबथायजों समान जानांगौ। रुगुं बिदाबा मा होननानै बुङोब्ला बेयाव नैबे A आरो नैबे D, नङा होमबा? आरो A जों D जों सानजाबनाया सोरजों समान जानांगौ, समान गेजेर बिदाबा B आरो C, बे B सानजाब C जों मा जानांगौ, समान जानांगौ आरोखि। बे मोनसे फर्मुला।
बे फर्मुलाजों जोङो मा बाहायनानैनो बे देरसिन दुइसिनखौ जोङो सायख'नो हायो। नोंथांमोना गोसोआव लानांगोन जुदि बे रुगुं बिदाबनि सानजाबथायालायनो नैबे गेजेर बिदाबनि सानजाबथायजों रुजुनायाव देरसिन जायो। थारमाने ए जों डि जों सानजाबा एडि जायो नालाय एडिया जुदि नैबे बि आरो सि जों सानजाबनाय एबा गेजेर बिदाबनि सानजाबथाय बिसिनि देरसिन जायो अब्ला जोङो मा एडिखौ ग्रेटार देन बिसि लिरो नङा होमबा एडिया देरसिन जाबाय। जुदि रुगुं बिदाबनि सानजाबथाया देरसिन जायोब्ला जोंहा मा जायो नैबे फार्स्ट रुजुथाया मा जागोन देरसिन जागोन। बुजिबाय दा? जुदि गेजेर बिदाबनि सानजाबथाया देरसिन जायोब्ला होमबा नैथि रुजुथाया मा जायो देरसिन जायो। बेखौ गोसोआव लानांगौ। होमबा जोङो सानजाबनायसै। फार्स्टआव जोङो रुगुं बिदाबनि सानजाबथायखौ दिहुनसै। रुगुं बिदाबा मा मा दङ बेयाव जोंना 5 जों 14 जों दङ। थारमाने जोङो ओरै क्रस माल्टिप्लिकेसन खालामनांगोन 5 जों 14 जों। जुदि नै जों 5 जों 14 जों सानजाबोब्ला मा मोनो 5 जों 14 जों सानजाबोब्ला जोंना बेसेबां जायो 5 सानजाब 4 20 नै 8 11 10 70 जायो नङा होमबा? दाना जोंहा गेजेर बिदाबखौबो सानजाबदो। गेजेर बिदाबा मा मा दंमोनलाय नैबे 8 आरो 9 दं। होमबा जोङो मा 8 जों 9 जोंबो सानजाबदो। ओरै 8 जों 9 जों होमबा बेसेबां जायो जोंना 9 सानजाब 8 72 जायो नङा होमबा 72। बुजिबाय 72। होमबा दा बेयाव जोंहा मोननैखौ रुजुनानै नायदो सोर देरसिन जाखो रुगुं बिदाबनि सानजाबथाया देरसिन जाखो ना गेजेर बिदाबनि सानजाबथाया देरसिन जाखो। दा जों बेयाव नुबाय नै गेजेर बिदाबनि सानजाबथाया देरसिन 72आ देरसिन। होमबा 72आ देरसिन नुबाय नालाय जोङो 72आ बबेनिफ्राय फैदों 72आ फैदों गेजेर बिदाबनि सानजाबथाय। होमबा गेजेर बिदाबनि सानजाबथाया देरसिन जायोब्ला जोंहा मा बुंदोंमोन नैथि रुजुथाया जेब्लायबो देरसिन जागोन। होमबा बेयाव जों बुंनो हाबाय नैबे 5:8 आ मा जाबाय फिसा ओमफ्राय 9:14 आ मा जाबाय देरसिन जाबाय आरो। बुजिबाय दा नोंथांमोना? जुदि गेजेर बिदाबनि सानजाबथाया देरसिन जायो अब्ला मा जायो नैथि रुजुथाया देरसिन जागोन। ओमफ्राय जुदि रुगुं बिदाबनि सानजाबथाया देरसिन जायो अब्ला गिबि रुजुथाया मा जागोन देरसिन जागोन। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। दानिया आङो बेखौनो माजों बानायनो हाबावो दुसासा दिहुननाय आदबजोंबो बानायनो हाबावो। होमबा जोङो दुसासा दिहुननाय आदबजोंबो बेखौ बानायनानै नायनोसै। दानिया आङो बेखौ मा खालामगोन नोंथांमोननि सिगाङाव एलसिएम आदबजों बेखौ बानायनानै देखायगोन। होमबा जोङो एलसिएम आदबजों बानायबा जों मा खालामनांगोन नैबे जोङो 5:8 खौ आं लिरनो हायो 5/8 ओमफ्राय 9:14 खौ आं लिरनो हायो 9/14 नङा होमबा बेबायदि। दा बेयाव जोंहा मा खालामनांगौ नैबे जब गाहायाव थानाय 8 आरो मा 14 जबनि जोंहा मा खालामनांगौ एलसिएम। होमबा सोरनि एलसिएम दिहुननांगौ जोंहा 8 आरो 14 नि एलसिएम बा एलसिएम एबा दुसासा दिहुननायखौथ' नोंथांमोना रोंखायो। आं दिहुननोसै बेयाव साइडआव 2 जों थाङो 2 सानजाब 4 2 सानजाब 7 आरो 2 जों होनो हाबावो 2 सानजाब 4 2 जोंथ' सिनाया थांला बेनो बे बा सानजाबजोबदो बेखौ सानजाबजोबबा मा जागोन 8 जाखाबाय 8 जाब 7 बेसेबां 56। होमबा एलसिएमआ बेसेबां जायो एलसिएमआ 56। होमबा एलसिएमखौ जों बोरै खालामगोन बेखौ बिदि खालामगोन ओमफ्राय बेसेबां मोनगोन 56। दाना बेनि उनाव जोंहा मा खामानि मावनांगौ ओरैहाय नैबे 5/18 दं नालाय जोंहा बेखौ ओरै सानजाबहोदो नैबे जब 9 जों जोङो 5:6 खौ रानहरदो दुसासाखौ राननांगौ 5:6 जों मा सानजाबबा 8 जों मा सानजाबबा 5:6 मोनो बेखौ। थारमाने नैबे 5:6 मामोन एलसिएममोन नालाय बेखौ माजों राननांगौ जबजों राननांगौ। होमबा 9 जों रानदो 8 सानजाब 7 बेसेबां 56 नङा होमबा 7 मोनबाय। होमबा 7 मोननायखौ जबावबो आरो ओरै फानावबो सानजाबनानै लानांगौ। होमबा बेसेबां मोनबाय 8 सानजाब 7 56 गोजौआव 5 सानजाब 7 35 बिदि आरोखि। दाना नैबेनाबो मा दङ
गोजौआव 9 गाहायाव 14 ना ओमफ्राय बेखौ ओरै सानजाबदो 14 जों दाना जोंहा मा खालामदो 14 जों 56 एलसिएमखौ रानदो जुदि नैबे 56 खौ आङो माजों 14 जों रानोबा बेसेबां मोनगोन 4 मोनगोन नङा होमबानो 56 होमबा 4 मोननायखौ गाहायावबो सानजाबदो गोजौआवबो सानजाबदो होमबा मा मोनगोन 14 जों 4 जों सानजाबा जोंना 56 मोनबाय गोजौआव 9 सानजाब्रै 36 मोनबाय होमबा बेखौ आं मानि थाखाय बानायदों बिदि जबखौ आङो एखे बानायनो थाखाय दाना जबखौ नायदो जबा बेनाबो गाहायाव 56 बेनाबो 56 गाहायनाथ' समान जाबाय दाना होमबा जों गोजौनिखौ नायबा अट'मेटिकलि मोनथिसिगोन सोर देरसिन सोर दुइसिन नैबेनो 35 नैबेनो 36 होमबा देरसिना बेहा बबे नैबे 56 बाहागोनि 36आ देरसिन नोंथांमोनहा बेफोरखौ स्कुलावबो सोलोंनो मोनखादों होमबा बे देरसिन नालाय जोंहा बेनि मेन गुदिया सोर दंमोन 9/14 होमबा बेयाव 9/14 देरसिन जाबाय होमबा नैबे 5/8 निफ्राय सोर देरसिन 9/14 देरसिन जाबाय दुइसिना 5/8 देरसिना 9/14 अब्ला नोंथांमोना मोननै आदब बेयाव सोलोंनो मोनबाय रुजुथाय देरसिन आरो दुइसिन बासिनायखौ मोननैनि मादाव बबे मोनसेखौ नोंथांमोना साबसिन मोजां मोनदों बे आदबजों एग्जामाव बानायबानो जाबाय नोंथांमोना बुजिबाय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय दानिया फैदो जोङो नेक्स्ट मोनसे बानायबावनोसै दाना बेयाव फैदों नै बबे देरसिन नै 2:3 आरो 4:5 आं बेखौ माजों बानायगोन मोननै आदबजोंबो बानायनानै देखायबावनोसै नोंथांमोननो गिबि आदबा बोरैमोन जोंना 2/3 ओमफ्राय मोनसेया मामोन 4/5 मा जोंहा रुगुंजों रुगुं सानजाबनांगौमोन रुगुङाव मा दङ 2 दङ 5 दं बा 2 जों 5 जों सानजाबदो 2 सानजाबबा बेसेबां 10 ओमफ्राय गेजेरजों गेजेराव मा दङ 3 आरो 4 मा जागोन 3 into 4 equal to बेसेबां 12 होमबा बेयाव सोर देरसिन जाखो गेजेरना देरसिन जाबाय नङा होमबा नै गेजेरनि सानजाबथाया देरसिन जाबाय गेजेरनि सानजाबथाया देरसिन जायोब्ला मा जायो होनदोंमोनलाय नैथि रुजुथाया देरसिन जायो होमबा बेयाव देरसिना सोर जागोन नैबे 4:5 देरसिन जागोन होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय 2:3 निफ्राय 4:5 देरसिन नङा होमबा बे दाना जों बेखौ माजों दिहुनबावनोसै नैबे साइडआव एलसिएम मेथडजों एलसिएम मेथडजों आङो बेखौ दिहुनबावनोसै आरोखि दुसासा लानाय फर्मुलाजों दिहुनबा जोंहा मा खालामगोन नैबे 2/3 ओमफ्राय मोनसेया मा 4/5 होमबा बेयाव जबा मा दङ जबा 3 आरो 5 दङ होमबा जों बेयाव मा 3 आरो 5 नि मा लानांगोन एलसिएम लानांगोन होमबा 3 आरो 5 नि एलसिएमआ मा जायो 15 जायो मोननैबो रोदा अनजिमा नालाय सानजाबबानो डाइरेक्ट जायो एलसिएमआ बेसेबां 15 होमबा जोङो मा खालामसै नैबे जबाव थानाय 3 जों 15 खौ रानदो 3 जों मा सानजाबा 15 मोनो 3 जों आङो 15 खौ रानबा बेसेबां 5 मोनगोन 3 जों 5 जों सानजाबानो 15 होमबा नैबे जब 3 जों दुसासा 15 खौ रानबा 5 मोनो 5 मोननायखौ आङो गोजौआवबो गाहायावबो सानजाबदो 5 नैबेयावबो 5 बेसेबां मोनगोन 15 गोजौआव 10 थिग बिदिनो नैबे मोनसेखौबो नायदो बेना जबाव बेसेबां दं 5 दं 5 जों दुसासा 15 खौ रानदो बेसेबां मोनो 3 मोनो नङा होमबा 3 मोननायखौ गोजौजोंबो गाहायजोंबो सानजाबदो गोजौनि 4 गाहायनि 5 मोननैजोंबो सानजाबदो बेयावबो 3 बेयावबो 3 बा मा मोनखो 5 सानजाबथाम 15 गोजौना 4 सानजाबथाम 12 बा बिनिफ्राय सोर देरसिन होननानै जों हमनो हाखो गाहायनाथ' 15 जाजोब्बाय होमबा गोजौनि फानखौ नायदो बियो 10 बे 12 होमबा नैबे 12 गोनाङा अट'मेटिकलि देरसिन जाबाय थारमाने ओरै नायनायाव नुबाय सोर देरसिन 4/5 मानि जोङो बेखौ रेसिअ लिरफिनबा 4:5 होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय मा 2/3 निफ्राय नैबे 4/5 देरसिन थारमाने 2:3 निफ्राय मा 4:5 देरसिन होननाय जाबाय होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दानिया फैदो जोङो नेक्स्ट नायनोसैलाय दानिया फैबाय बेयाव नै थामथि आरो ब्रैथि स्ट्रेंथ रुजुथाय दिहुननो होमबा थामथि आरो ब्रैथि स्ट्रेंथ रुजुथायखौ माबोरै दिहुनो नोंथांमोना नैबे मोननै अपसन एबा मोननै पइन्टखौ गोसोआव लानांगोन
बे मोननै पइन्टखौ गोसोआव लानो हाबानो जोंहा थामथि आरो ब्रैथि संरुजथाय दिहुननाय फैयोब्ला जों गोरलैयैनो हायो। होमबा फार्स्ट पइन्टआव बुंदों जुदि संरुजुथाय बेबायदि संरुजुथाय जायो बा बेबायदि महरनि जायो अब्ला बेयाव मा होननानै बुङो सिखौनो थामथि संरुजुथाय होननानै बुङो। ओरै थारमाने मा ओरै दं A:B ओमफ्राय संरुजथाय नालाय नैबे संरुजथायनि सिम्बल इस टु मोननैया ओमफ्राय बेयाव जुदि ओरै B:C थाबावो थारमाने गेजेरनि मोननैखौ नाय नोंथांमोननि गेजेरनि मोननैया BB मोननैबो समान जानांगौ गेजेरनि माना अब्ला गेजेरनि माना बेबायदि समान जायोब्ला जोंहा नैबे लास्टनि सिखौनो जोङो मा होननानै बुङो थामथि होननानै बुङो एबा थामथि संरुजथाय होननानै बुङो। बुजिबाय दा? ओमफ्राय नैथि पइन्टआव मा होननानै बुंदों जुदि गुबुन गुबुन जायोब्ला नै A:B ओमफ्राय नैबेयाव संरुजथाय C:D बेबायदि जायोब्ला नैबे लास्टनि D खौनो मा होननानै बुङो ब्रैथि रुजुथाय एबा ब्रैथि संरुजथाय होननानै बुङो। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। होमबा जोङो C एबा थामथि संरुजथायखौ बोरै दिहुनगोन? ओरैहाय होमबा जोङो थामथिखौ बोरै दिहुनगोन होनबा ओरैमोन नालाय A:B ओमफ्राय बेयाव संरुजुथाय B:C बिदि नङा होमबा? होमबा बेखौ जों बोरै लिरनो हायो ओरैहाय नै A/B ओमफ्राय नैबेखौ जोङो समान समान होनो हायो ओरै B:C जोंहा मा खालामनांगौ बेबायदिब्ला जोंहा मा क्रस माल्टिप्लिकेसन खालामनांगौ A जों C जों होमबा मा जागोन AC ओमफ्राय नैबे B जों B होमबा मा जागोन B स्कुयार B सानजा B स्कुयार C खौ दिहुननांगौ नालाय C खौ लाखिबाय C मानि थामथि संरुजथाय होमबा B स्कुयारखौ A आ रानो होमबा बे जाहैबाय थामथि संरुजथाय दिहुननायनि फर्मुला बेबायदि। ओमफ्राय मोनसेया मा D खौ दिहुनबा जोंना मा जागोन ओरैमोन नालाय A:B नैबेहाय संरुजथाय C:D मोन नालाय जों बेखौ लिरनो हायो मा A/B ओमफ्राय बेखौ लिरनो हायो इकुवेल sin C/D दाना जोंहा माखौ दिहुननांगौ D खौ होमबा A जों D जों सानजाबदो मा जागोन AD B जों C जों सानजाबा मा जागोन BC होमबा D खौ दिहुननांगौ नालाय D खौ लाखिबा मा BC खौ A जों राननांगौ होमबाना बेनो जाहैबाय मा ब्रैथि संरुजथाय दिहुननाय जाहैबाय। बेखौबो जों एग्जाम्पलनि गेजेरजों लागोन। फैदो होमबा जों एग्जाम्पल लानोसै जेनेबा नैबेयाव दङ नै फार्स्ट एग्जाम्पलाव नै केलकुलेट द थार्ड प्रपोर्शनेल टु 16 and 32 माने 16 आरो 32सिम जोंहा मा दिहुननांगौ थामथि संरुजथायखौ दिहुननांगौ। होमबा थामथि संरुजथायखौ दिहुनबा जों बोरै दिहुनगोन बेखौ जोङो सलुसनाव माबायदि दिहुनगोन ओरैहाय बेयाव जोंहा मा नैबे फार्स्टआव थानायखौ जों मा लानांगोन A लानांगोन ओमफ्राय नैबे सेकेन्डआव थानायखौ मा लानांगोन जोङो B लानांगोन नङा होमबा बे 16 आ मा जायो A ओमफ्राय नैबे 32 आ मा जायो B दाना जोंहा थामथि संरुजथाय दिहुननायनि फर्मुलाया बोरै जायोमोन ओरै जायोमोन नङा होमबा नै A:B इकुवेल टु मा B:C बेबायदि जायोमोन आरोखि बा बेखौ जों बोरै लिरनो हायो ओरैहाय Aआव जोंना बेसेबां दङ 16 B आव बेसेबां दं 32 समान समान B आव मा दङ 32 C आव गैया C खौ दिहुननांगौ नालाय ओमफ्राय बेनि उनाव जों बेखौ बोरै लिरगोनलाय 16/32 इकुवेल टु नैबेखौ मा लायगोन 32/C दाना क्रस माल्टिप्लिकेसन खालामोमोन जोङो C जों 16 जों मा जायो 16C ओमफ्राय 32 सानजाबदो ओरैहाय 32 into 32 नङा होमबा दाना C खौ लाखिबा जोंहा बेखौ डिभाइड खालामदो ओरैहाय जायगा थायोखौ आं बेयाव लिरनोसै जुदि C खौ ओरै लाखियो जों मा खालामगोन नैबे 32 into 32 खौ माया रानगोन 16 आ होमबा दानदो 16 जों 2 होबानो 32 दाननो हायो मा आग्लायखो 32 जों सानजाबनाय बेसेबां 4 64 होमबा C आ बेसेबां जागोन 64 जागोन आरोखि होमबा थारमाने थामथि संरुजथाया मा जागोन 64 जागोन एन्सारा होमबा बेखौ जोङो एन्सारखौ दिहुननो हाबाय दानि जोङो ब्रैथि संरुजथाय दिहुननायखौबो नायबावनोसै दाना बे कुइसना मा बुंदोंलाय calculate the fourth proportional to 3 7 and 9 होमबा ब्रैथिखौ दिहुननांगौ होमबा बेनिफ्राय जोङो ब्रैथिखौ दिहुनबा मा नैबेखौ A लानांगोन
नैबेखौ जों मा लानांगोन बी लानांगोन नैखौ मा लानांगोन सी लानांगोन होमबा बेयाव डी आ गैया डी खौ दिहुननांगौ होमबा जोंना फर्मुलाया मामोन A:B समान समान मा आरो C:D बिदि बेयाव जोंना बेसेबां दङ 3:B आव बेसेबां दङ 7 इकुवेल टु C आव बेसेबां दं 9:D आवथ' गैया D खौ दिहुननांगौ D खौ दिहुननांगौ माने ब्रैथि रुजुथायखौ दिहुननांगौ नङा होमबा फैदो जोंहा बेखौ बानायबा 3/7 ओमफ्राय नैबे जागोन 9/D बेखौबो क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा 3 जों D जों मा जागोन 3D ओमफ्राय 7 जों 9 जों आं खेबसेनो सानजाबालासिनो बिदि होबाय दाननो मोजां जायोना ओमफ्राय D खौ लाखिबा मा जागोन 7:9 खौ जोंहा 3आ दानगोन बे 3 सानजाब 3 होबा बेसेबां 9 होमबा आग्लायनाया बेसेबां आग्लायखो D इकुवेल टु मा 7 into 3 थारमाने बेसेबां 21 बा 21 जागोन D आव मा थागोन 21 थारमाने ब्रैथि सें रुजुथाया मा जायो 21 नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ होमबा बेनिफ्राय जों बोरै होनो हाबाय बेखौ ओरैहाय 3:7 इकुवेल टु मा 9:21 बेबायदि जागोन आरोखि बेयो बुजिबाय दा दाना फैदो जोङो नेक्स्ट मोनसेलाय होमबा बेयाव जोङो रुजुथायनि माखासे रोखोमफोरखौ नायनोसै 1 नम्बराव दङ डुप्लिकेट रेशियो दाना डुप्लिकेट रेशियोआ माखौ बुङो होनबा नोंथांमोना गोसोआव ला रुजुथायखौ बर्ग खालामनांगौ जे रुजुथायखौ बर्ग खालामबाय अब्ला बेखौनो जों मा होननानै बुंगोन डुप्लिकेट रेशियो एग्जाम्पल हिसाबै खोथा रुजुथायालायनो 2:3 दंमोनलायनो होमबा बेनि डुप्लिकेट रेशियोआ मा जागोन डुप्लिकेट रेशियोआ जाहैबाय जोंहा मा 2 आवबो बर्ग खालामदो आरो 3 आवबो बर्ग खालामदो थारमाने मा जाहैबाय 2 सानजाब 2 बेसेबां 4 आरो 3 सानजाब 3 बेसेबां 9 बेबायदिखौनो जोङो मा होननानै बुङो डुप्लिकेट रेशियो बर्ग खालामबानो मा जायो डुप्लिकेट रेशियो दाना नेक्स्टआव फैदो साब डुप्लिकेट रेशियो 2 नम्बराव थारमाने रुजुथायफोरखौ बर्ग रोदा होनाय रुजुथायफोरखौ जेब्ला जोङो बर्ग रोदा होयो अब्ला बे रुजुथायखौ जोङो मा बुङो साब डुप्लिकेट रेशियो ओरैहाय 2 आवबो जुदि जोङो ओरै बर्ग रोदा होबाय आरो 3 आवबो ओरै बर्ग रोदा एबा रुट होबाय अब्ला बेखौनो जों बुंगोन मा साब डुप्लिकेट रेशियो दाना 3 नम्बराव फैबाय ट्रिप्लिकेट रेशियो एबा ट्रिप्लिकेट रेशियो माने जोंहा किउ होनांगौ एबा कन खालामनांगौ आरोखि किउ खोथा ओरै दंमोन नालाय 2:3 दंमोन नालाय जोंहा मा 2 आवबो किउ आरो 3 आवबो किउ होयोब्ला जोङो बेखौ बुङो मा ट्रिप्लिकेट रेशियो होननानै बुङो बुजिबाय दा नोंथांमोन किउ होनांगौ दाना फैदो 4 नम्बराव दङ मा इनभार्स रेशियो इनभार्स रेशियो माने नोंथांमोना बुजिनांगोन मा बेयो उल्था खालामनाय खोथा रुजुथाया ओरै दंमोनलायनो 2:3 दंमोन होमबा बेखौ इनभार्स खालामबा एबा फारि उल्था खालामबा जों मा खालामो फारिखौ सोलायदो 3 खौ सिगाङाव होदो 2 खौ उनाव होदो अब्ला बेबायदि रुजुथाय खालामनायखौ जोङो इनभार्स रेशियो होनो नोंथांमोना बेखौबो गोसोआव ला दाना 5 नम्बराव फैदो मा कम्पाउन्ड रेशियो माने मा फानजों फान आरो जबजों जब सानजाबनांगौ थारमाने गोजौजों गोजौ आरो गाहायजों गाहाय सानजाबनानै मोननाय रेशियोखौनो जों मा होननानै बुङो कम्पाउन्ड रेशियो एग्जाम्पल हिसाबै ओरै दंमोननो 2:3 आरो मोनसेया 2:4 दंमोन होमबा बेखौ जों बानायबा ओरै खालामनो हायो 2/3 आरो मोनसेखौ हायो 2/4 होमबा बेखौ कम्पाउन्ड रेशियो बानायबा गोजौजों गोजौ सानजाबबाय गाहायजों गाहाय सानजाबबाय बेसेबां मोनखो गोजौआव 4 गाहायाव 12 अब्ला बेयो मोनसे मा जाबाय कम्पाउन्ड रेशियो जाबाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दानिया जोङो मा भिडिअआ गोलाव जानायनि थाखाय आङो एमसिकिउखौ आङो बे भिडिअआव इनक्लुड खालामनाय जायासै नेक्स्ट 3 नाम्बार पार्टआव आङो डाइरेक्ट मा लासिगोन 3 नाम्बार पार्टआव डाइरेक्ट एमसिकिउ लानाय जासिगोन नोंथांमोना 3 नाम्बार पार्टखौ नेनानै था आङो बेखौ साननैनि गेजेरावनो आङो आपल'ड होबावगोन होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै सोलोंबाय थेंक इउ